बोसोर गोदानजों आइजो गोमानायाबो जाफ्लेबाय थानो हमहांबाय बर' हारिनिफ्राय। बैसागु सम बयनिबो गोसोआव रंजानाय बाजानाय, नाथाय रुफा बसुमतारिया बेबाराव रंजालि बैसागुआव रंजायासै। रंजादों नाथाय गुबुन रोखोमनिसो रंजाहैदों। बैसागु बोथोरनि 1 खालारआवनो हरनि समाव खारखुमानासो थाबाय धेमाजि जिल्ला मिंमां हालामनि सुख्रेंबारि गामिनि रुफा बसुमतारिया। बैसोआबो बारा नङा, 33 बैसोनिल' रुफा बसुमतारिया। बैसो उन्दैयावनो जुलि जादोंमोन रुफा बसुमतारिया। बेखायनो फिन खेबसेबाव बैसो गोरलै साननानै खारखुमा लांदों हरनि समावनो रुफा बसुमतारिया। मख'नो नांगोनदि रुफा बसुमतारिया 2 गथ'नि बिमा। 2 गथ' आरो फिसायखौ रंजालि बैसागुआव साननि समाव जाहोयै लोंहोयै रंजाहोनानै गाव हरनि समाव खारखुमा लाङो रुफा बसुमतारिया। दा 2 गथ'आ गावनि बिमा रुफा बसुमतारिखौ नागिरनानै आगोर मोनाखै। गुबुन फारसेथिं रुफानि फिसाया रुफाखौ नागिरनानै हांमा सुरै सुरै गाबनानै बुंदों, फैफिनदो बिमा, नों जेरावखि थाया मानो नों फैफिनदोल' होननानै खुथारै लेंहरफिनदों। जुदि सावगारियाव नुनाय बे रुफा बसुमतारिखौ नुयोब्ला 6003197567 जानबुं नम्बराव फोरमायहर रुफा बसुमतारिनि फिसाय हाकिम बसुमतारिनो।